खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ गासिबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैथ' माने बोथोरा जोबोद गरम माने बेखायनो आं मा खालामनो होननानै सानबाय। ओमफ्राय आं माने दिनै माने नोंथांमोननि सिगाङाव ना सारनाय भिडिअ लाबोनो सानदों। माने जोंहानि दुब्लि खाथियावनो आरोना लोगोफोर माने एसेमान माने दैया एसे रानदों नालाय ओमफ्राय ना एसे जमा जाना दङ बेखौ माने सारनोसै आरोना बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसेमान सेयार खालामनो सानदों। स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङानो मोनगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मैयानि भिडिअखौ नुखाबाय जानांगौ माने जोंहा आइ मिडिया प्रडाक्शननि आन्दाराव मोनसे सर्ट मुभिनि शुटिं जागासिनो दं आरोना। बे सर्ट मुभिनि मुङानो जाहैबाय साख्रि आवला सिख्ला। शुटिंआ दिनैबो दंमोन लोगोफोर ओमफ्राय समा टाइमा मिलायासै नालाय ओमफ्राय दिनै लानाय जायासै ओमफ्राय गाबोन लानाय जागोन नामाथाय। ओमफ्राय नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थादो। स' माने बे भिडिअखौ माने बिथांमोना आइ मिडिया प्रडाक्शन माने चेनेलाव होनाय जागोन आरोना। दा शुटिंआ सोलिगासिनो माने जोबथ'वाखै आरोना लोगोफोर नोंथांमोना आसा खालामो नायनो थाखाय नेनानै थादो लोगोफोर। बे भिडिअनि लिंकखौ आङो आंनि चेनेलनि डिसक्रिपसन लिंक माबायाव होनाय जागोन नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय। शुटिं खालामनाथ' जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ मिथिला मोजाङानो जागोन बायदि मोनदों आङो। माबानि सर्ट मुभिनि मुङा जाहैबाय मा होनो साख्रि आवला सिख्ला। नोंथांमोना मैयानि भिडिअ मिथियाबो जानांगौ अलरेडि माने जोंहा शुटिंआ दा सोलिगासिनो दङ। गाबोननिफ्राय स्टार्ट जाफिनगोन आरोना लोगोफोर। दा माने दिनै सोलाबासै नालाय दिनै बानायनाय जायासै। स' लोगोफोर जियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। दिनै आं माने ना सारनो नागिरदों हारसिंनो माने बेसे मोनो नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। सान्दुं गोसा नालाय ओमफ्राय ना माने जमा जाना दं आरोना एसेमान ना फिसानै बेखौनो सारगोन आङो लोगोफोर नायनानै ला नै इयावनो आरोना दुब्लियाव दैया गैला ओरैनो रानजोब्बाय लोगोफोर माने एकदम राननानै माने नाया हाबजोबना दङ नै इयाव एसेमान ना फिसा गोजा आरोना। बिदिबा लोगोफोर सारनोसै आरोना नाखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। चलो यार गाइस स्टार्टिं नायलांदो लोगोफोर दैया एसे फैया जानानै दङ नाखौ दं बायदि मोनदों आं मोनगोन ना मोनला मिथिला सारबासो मिथिसिगोन। लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम माने ना सारनि मोनगोन ना मोना मिथिला दैया बांद्राय गैया नै हाफोरावल' एसेमान दं आरोना। ओमफ्राय हारसिंनो होखावनोसै मोनगोन ना मोना नायलांदो नोंथांमोना। दा दैखौ एसेमान थेना लाग्रोनि दे लोगोफोर गाइस। जेखाइबो लाबखाबाय ओमफ्राय दा सारनोसै हारसिंनो दै ग्रि एसे थेना लानि दैखौ लोगोफोर। नाया गैया नङा दङ लोगोफोर एसेमान दङ आरोना बांद्राय गैया। नायदो बेसे बुरजा मोनो आंनि दिनैनि ना सारनायखौ माबायदि मोनो नोंथांमोना आसा खालामो कमेन्टआव खोन्थाहरदो। फार्स्ट टाइम हिनजाव बायदि ना सारनोसै आङो। दे जेखाइया नायनानै ला नै एकदम बुरखावजोबनोसै हिनजाव बायदिनो लोगोफोर। सुरु खालामनोसै लोगोफोर सारनायखौ गावनि सारनाया। मेंबायलै लोगोफोर सारनाय अभ्यास गैया नालाय एसे सारनायाव मेंबाय आंनो। बाय नोंथांमोनाबो सारनोबा सारनोसै मेंबाबो माथोखाय ना मोनजागोन नालाय ना मा होनो। फाइनालि लोगोफोर दैखौ सारखांसिगोन बांद्राय गैला एसेल'सै नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। रोनावलाबायगासिनो नै लोगोफोर दा देखायगासिनो आं दसे थाथ' सारबाय थानोसै हारसिंनो। लोगोफोर नै ना लानो थाखाय बाल्थिं लाबोखादो बाल्थिं सेंबानो जागोन। ना फिथिख्रि गोजा एम्बु ना नाब्रा इफोरलाय एम्बुसो गोजालै लोगोफोर एम्बुसो गोजा खोमा ना दं ना गैया मिथिला। लोगोफोर फाइनालि आं दैखौ सारखांबाय दा नोंथांमोना ना हमनायखौ देखायनोसै एसेमान नायदो नोंथांमोना नाखौ माबायदि मोनो बेसे बुरजा मोनो नायलांबाय थादो। सारखांबाय आं दा अलरेडि माने दैखौ फोजोबना लाबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर। एम्बुसो गोजा खोमालै ना हमनोसै लोगोफोर ना दै बाल्थिङाव मावा ना
ना एम्बुरा लोगोफोरनि नाफोरखौ नाय बोथिया ना गोजा र' आया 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 बोथिया ना माखासेया लोगोफोरनि दावनायखौ लोगोफोर गोरिना मासे मोनबाय गोरिनानै आयौ फाइनालि लोगोफोर आं दा नाखौ माने अलरेडि माने हमखांबायानो होनना सानना लाजायो बेसे मोनदों दा नोंथांमोननि सायाव देखायनोसै आरोना लोगोफोर मा खालामनो आरो उपाय गैया मानसिनि जिउआ आरो दिनै दं गाबोन गैया बेखायनो अराय सम माने हेपियाव थानांगोन नालाय बेनिखायनो आं ना सारनायखौनो एसे देखायनानै नोंथांमोननि सिगाङाव एसे माने इन्टारेस्ट खालामबाय इन्जय खालामबाय माने आंजों लोगोसे नोंथांमोनाबो जाहाथे हेपियाव थायो लोगोफोर बेखिनियानो आरोना ओरैनो माने इन्जय खालामबाय नोंथांमोननि सिगाङाव लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ माने हेफाजाब होगोन होननानै आं सानबाय आरोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना अराय सम आंखौ हेफाजाब खालामलांबाय था लोगोसे सापर्ट खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनायजों लोगोसे शेयार खालामना हो लोगोसे आंनि मा होनो भिडिअआव जुदि गोदान हाबफैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो अब्लालाय मा होनबावनो आरो लोगोफोर बेखिनियानोसै दा आङो नाखौ देखायनोसै नोंथांमोननो बेसे बुरजा मोन्दों आरामसे साफा सुनानै ना मा होनो लोगोफोर नाया दंबावोमोन आरो ना हमजोबनो हायाखिसै आङो माने हारसिं नालाय नै हाब्रु गोदारसिनो हायाखै दा माने साफा सुनानै नोंथांमोननि सायाव देखायनोसै आरो ना हमला आङो माने एसेबां जमा जाना थालायसै उनाव आरो सारफिननो नांगोनथ' माने सानसेनि जाजोबब्ला आरो माबोरै जानो गैला उपाय गैला बेखिनियानोसै लोगोफोर अब्लालाय लोगोफोर मा बुंबावनो आंथ' बुंखाबायानो नोंथांमोनजों लोगोसे अराय सम आंबो हेपियाव थानो हायो लोगोसे नोंथांमोननि गासैनिबो माने दिना मोजाङैनो मोजां बारलाङो बेखौनो आङो जोबनायाव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय आरोना लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय लाभ इउ अल आंनि भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय लोगोफोर आं दा नै नाखौ सुनानै लाबाय ओमफ्राय दा नोंथांमोना देखायनोसै आरो ना नाखौ बेसे बुरजा मोनदों अननानै नायदो ना सारदोंमोन नालाय आङो लोगोफोर नै खान्थायावल' हमनानै लाबाय ओमफ्राय सुबाय आरो ना एसे देखायनोसै नायदो हारसिंनो सारनानै दिनै नै लोगोफोर बेखिनि मोनबाय एकदम बोथिया गोजा नायनानै ला दामिसो नाया नाय